जों फैगासिनो दङमोन धमधमायाव मोनसे टार्निं लाबाय बे समावनो जों नुबाय पाम्पुलि गयारी बिथांखौ नंगौ बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि टक श'आव बरायबाय बे समाव जोंजों लोगोसे दङ बयजोंबो मोनथिजानाय बर' सिनेमा मुलुगाव बयजोंबो मोनथिजानाय सासे फावखुंग्रि बिथाङानो जाहैबाय पाम्पुलि गयारी पाम्पुलि गयारीनि खायसे मोनथियै जोङो मोनथिफेरै खोथाफोरखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो थाखाय दिनै मोगा-मोगि लादों अब्ला फैदो जोङो मोगा-मोगिखौ जागायदोनि अब्ला गिबियावनो जोङो पाम्पुलि गयारी बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड खौरांखौ हामलायनाय बावबाय दा जों गिबियावनो बिथां गयारीनिफ्राय जोङो मोनथिनो नागिरगोन बिथांनि इन्ट्र'डाक्सनखौ आंनि मुङा पाम्पुलि गयारी आरो आं क'क्राझार हाथिमाटानि एसेनोसै दा नोंथांनिफ्राय जोङो मोनथिबावनो लुबैगोन नोंथांनि न'खरनि सोमोन्दै एसे मोनथिनो नागिरगोन जों आंनि न'खराव आइ दं बाबा दं आब' आदा आं आरो आंनि फंबाय आरो जोंहा बाजै मोनबाय आरो दा जोङो बे बेलायावनो जोङो बिथां गयारीनिफ्राय जोङो बिथांनि स्कुलिंनि सोमोन्दै जों मोनथिनो नागिरगोन आंनि फरायनाया जाबाय क'क्राझारावनो बिपि सेन बेबलेण्ड इंलिश मिडियाम हाई स्कुल क'क्राझारावनो आरो आंनि कलेजआ जाबाय आङो पिअ'खौ जनता कलेजनिफ्राय पास खालामदों आरो दा आं केकेआव एडमिसन लानानै बिजिनि खारननि थाखाय आं केकेआव एडमिसन लानानै दा डिग्री कमप्लिट जाबाय जोबोद गोजोननाय मोनबाय बिथाङा जोंनो स्कुलिंनि सोमोन्दै बिथाङा जोंनो फोरमायनानै होबाय दा जों बिथांनिफ्राय गिबियावनो मोनथिग्रोनो नागिरगोन नोंथांनि जे सिनेमा मुलुगाव बा बर' सावथुन मुलुगाव नोंथाङा माब्लानिफ्राय फैनाय आं 2004-05 माने बिदियावनो आरो आं जेब्ला क्लास 5आनो जानांगौ क्लास 5आव आं चाइल्ड एक्ट्रेस थरथिंसे मोदैयाव आं चाइल्ड एक्ट्रेस रल गादोंमोन आरो बे रला नोंथांनि थाखाय जे गिबि जिथु जागायजेननाय बेसेबां गोब्राबमोनथ' बे समाव उन्दैमोन माने डाइरेक्टर जेखौ फोरोङो बेखौनो जों माने बेनिफ्रायनो डाइरेक्टर फोरोंनायजों रोंलांबाय आरो माने निजा माने जे क्रिएटिभ आइडियानि सोमोन्दै बा निजा क्रिएटिभ आइडिया दंना गैयामोन बै समाव बे समावथ' उन्दैयाव जिखिनि फैयो आरोना दुस्थुआवथ' गासैबो माने एसे थेवथेवमोन आरो आं स' बेखौ थेवथेवनि थाखायनो फसायदोंमोन खोमा ओंखायनो चाइल्ड एक्ट्रेस आंखौ चइस खालामनानै होनाय जादों आरो थ' नोंथांनि बे जिथु रला माबायदिमोन रला बांद्रायथ' हेभि नङामोन आरोना स' उन्दै चाइल्ड एक्ट्रेसनि नालाय एक्ट्रेसआ निता बसुमतारीमोन खोमा जोंनिनो क'क्राझारनि थरथिंसे फिल्मनि एक्ट्रेस आं बेनिनो रल खालायदोंमोन आरो बेयाव बांद्राय हेभि नङामोन आरो बेनि उनावहाय नोंथाङा जेब्ला बे चाइल्ड एक्ट्रेस हिसाबै खामानि मावखांनायनि उनाव जे माबे फिल्माव नोंथाङा गिबियावनो खामानि मावदोंमोन फिल्मफोर फार्स्ट बिनि उनाव आं क्लास 7-8आव एलबाम मिस कल बेहाय आं एलबाम बानायग्रोदों आरो बेनि उनावहाय नोंथाङा जे फिल्म मुलुगाव बेनि उनाव आं क्लास 9आव गोसोआव खामखाङो सुखबिर कार्जिनि फिल्म फार्स्टमोन आरो फार्स्ट फिल्म बिजनि थ' बे फार्स्ट जिथु नोंथांनि बे एक्ट्रेस हिसाबै जिथु रल लानाय थ' बे बेसेबां साक्सेसमोन माने बेनो फार्स्ट आंनि गोसोआव खामफ्लांनाय फिल्मानो फार्स्टमोन नालाय स' बेहायनो डाइरेक्टर जेनेबा बोरै खालामनांगौ जेबो आइडिया गैयामोन जेबो नलेज गैयामोन फार्स्ट फिल्म बे समाव एसे गिनायबो फैयो हागोन ना हाया आरो केमेरानि सायाव बिदि जेनेबा मोगा-मोगि बोरै खालामगोन मागोन बिदि जादोंमोन आरोना बिनि उनाव माने डाइरेक्टराबो मोजांमोन आरो डाइरेक्टरनि जिखुनु फोरोंनाय बेखौ लानानै आरो बेजोंनो जालांबाय आरो रोंलांबाय थ' बेनि आगोल नोंथाङा ओरैनो जे एक्टिंनि माबाफोर कर्स लादोंमोन नामा जाहाथे एक्टिं खालामनायाव बे इजि जायो आरो खायसेफोरा बुङो जोंना एक्टिं कर्स लायोब्ला बांसिन मोजां जायो आंनाव बेबायदि गैया आङो जेबो कर्स लायाखै बेनो आइनायाव नायनानै आं एसे एक्टिं खालामोमोन आरो फिल्मफोर नायनानै ओमफ्राय बेनिफ्रायनो दा ओरैनो कर्स गैया जास्ट आं हारसिंनि आंनि गोसोनिफ्राय आं जिखिनि रोंगौ बेखौ देखायो प्लास डाइरेक्टरजों नोंथाङा गावखौनो मा होनना बुङो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय नोंथाङा मा स्ट्रेटेजि बाहायो आसलते हामसिन साबसिन जे माने लिड एक्ट्रेस हिसाबै आरोखि आच्छा लिड एक्ट्रेस हिसाबै साबसिन गावखौनो गावथ' एसेथ' माने माबा खालायखानांगोन जेनेबा गावखौ जे मानसिफ्रा बोरै मा एक्टिं मा रल खालामबा मोजां मोनगोन बेखौथ' जों बयबो गाव गावबागाव गोसोआव थाखायो आरो चइस थायो जेनेबा जों बोरै मा देखायनो हागोन बेखौ आरो दा बे बेलायावनो जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरबोगोन
जे नोंथाङा दासिम बेसेसो माने बे फिल्म बानायखौ Maybe 15. Maybe 15. 15 तो बे बेलायाव नोंथाङा जथेस्थ मोनसे अभिगता दङ तो बे बेलायाव नोंथांनि जितु बर'नि फिल्माव जितु खालामनाय खायसे रोंमोन्दांथि एक्सपिरियेन्स बेनि बागै नोंथाङा माबाफोर जोंनो शेयार खालामगोन नामा जोंनि बड'लेण्ड खौरां एक्सपिरियेन्सआथ' बहुत मोजांबो दं गाज्रिबो दं ओके मोजां एक्सपिरियेन्सआ माबायदि मोजां एक्सपिरियेन्सआ बेनो जे जों गावबा गावनो सेफ जानांगौ गावबा गावखौ बोरै सेफ खालामनांगौ बेखौ जों गावबा गावनो जेनेबा आइडिया थानांगौ आरो माने सुइच खालामनानै लानांगौ आरोखि मोजांखौ बोरै बासिनांगौ गाज्रिखौ बोरै बासिनांगौ बेखौ जों दा फिल्मावनो गासिबो थारमाने मबे मोजां मबे गाज्रि दा नोंथाङा बुंबाय जे फिल्म मुलुगाव नोंथाङा बुंबाय जे फिल्म मुलुगाव खायसे थारमाने मबे मोजां माबे गाज्रि बेखौ जोङो सिनायना लानो नांगोन गावनो दा नोंथाङा दानिखौसो बुंदोंमोन जे खायसे मोजांबो एक्सपिरियेन्स दङ बा गाज्रिबो एक्सपिरियेन्स दङ होनना नोंथाङा बुंदोंमोन गाज्रि एक्सपिरियेन्सआ मा रोखोमनि होनोब्ला जाहाथे जोंनि बड'लेण्ड खौरांनि माने नायगिरि बिथांमोना जाहाथे मोन्थि मोनो आरो जे सोरबा जुदि फिल्म मुलुगाव फैनो नागिरदोंब्ला गाज्रि एक्सपिरियेन्सआ बेनो जे दानि जेनेरेसन माखासे बहुत गोदान एक्टर ओंखारबाय आरो डाइरेक्टरजों माबायदि बिहेभियार खालामनांगौ प्रडिउसारजों बोरै बिहेभियार खालामनांगौ बे बुस्थुखौ एसे जोंनि दानि गोदान एक्ट्रेसफोरखौ आं बुंनो सानो जे माने डाइरेक्टरफोरजों माबायदि बिहेभियार खालामनांगौ जेनेबा साइडआव मालाबानि समाव आरोना जेनेबा टाइम मोनबा फ्रि टाइमफ्राव जेनेबा एसे जेनेबा डाइरेक्टर प्रडिउसार जिरायनानै रायलायो बेबायदि समाव सासे एक्ट्रेसआ बिसोरखौ नुनानै माबायदि रियेक्ट खालामनांगौ बे बुस्थुखौ एसे सोलोंनांगौ गावखौ माने गिदिरफोरखौ मारै मान होनांगौ सनमान होनांगौ रेसपेक्ट बोरै खालामनांगौ बे बुस्थुखौ एसे गावबागाव डिसिप्लिनखौ लाखिनो हायोबा मोजां आरो आं बुंनो थाला माखासे नामफोरखौ मेनसन खालामजाया दा आं गोदान एक्ट्रेसफोरखौ बेखौनो बुंनो सानदों जे एसे गावबागाव रेसपेक्ट मानसि गिदिरफोरखौ बोरै रेसपेक्ट होनांगौ बेखौ सोलोंबा मोजां जागोनदां दा नोंथाङा फिल्म मुलुगाव जड़ित दङ जोबोद मोजांनि खोथा आरो दा नोंथांखौ खोनानो मोनदों जे जोङो मोनसे थियेटाराव नोंथाङा इनभल्भ दङ मा थियेटार बियो सोरां मन्जु थियेटार आच्छा नोंथाङा बेहाय बोरै फैनो गोनां जानाय बा माब्ला फैनाय नोंथाङा बेहाय फैनो गोनाङा ओरैबायदि जादों थारमाने आङो रान्दिनि मोदै फिल्म बानायगासिनो दंमोन रान्दिनि मोदै फिल्माव थारमाने आङो बे रान्दिनि मोदै बिजिमोन आरो रान्दिनि मोदै फिल्मावनो बेयाव हाबनायनि आगोल थियेटाराव हाबनायनि आगोल प्लास बिसोरो जे मालिकआ जोंना थियेटारनि मालिकआ आरो आयंआ बिसोर जोंनाव थांनानै माने जास्ट सोंहैदों आरो थियेटाराव माने बिसोर आर्टिस्ट नागिरगासिनो दंमोन मोजां आर्टिस्ट नागिरगासिनो दंमोन आरो थियेटारखौ माने थियेटाराव लाबोनो हानाय थियेटार दानि बर'नि थियेटाराथ' गासिबो गैलायानो दाथ' खोनानो मोननायावथ' मोननैल'सै दाथ' खोनानो मोन्दों बारलाम्फाया नैबे बोसोराव ओंखारफिनगोन दा बेहायनो आंखौ रायज्लायहैदोंमोन आरो आंबो बिजिमोन बिजिनि थाखायनो आं जेबो खोथा बुंहरनो हायाखै बिनाव टाइम दिरुननानै लोगो हमनायनि उनाव रायज्लायलायबाय सावरायलायबाय आरो आंनि न'खरनियाबो आंनि बिमा बिफाफ्राबो होनबाय आरो आइ आफाया जेनेबा नों फिल्म बानायबाय एलबाम बानायबाय थियेटारखौ लाइभ श' थियेटारखौ बेसे गानानै नाय होनबाय आरो न'खरावबो जेबो अबजेक्सन गैया आरो आंबो बांद्राय बिजि नङैनि थाखाय आंबो फैनाय जाबाय आरो माबे इयाराव हाबखो नोंथाङा 2019 दा नोंथांबो जों मिथिनो नागिरगोन आसलते फिल्म मुलुगाव खामानि मावनाय बा जितु रियेल माबा बे थियेटाराव खामानि मावनाय लाइभ तो बेनि डिफरेन्सखौ नोंथाङा माबोरै होनो नागिरगोन फिल्मजों थियेटारजोंसो बहुत डिफरेन्ट आरो भेरि टाफ होनो थाङोब्ला बबे मोनसेया टाफ जासिन नोंथांनि थियेटारा टाफ अके मानो बा मा जाहोननि थाखाय बे थियेटारा टाफ होनबा बेनो जे जोङो केमेराजों जेनेबा केमेराजों इडिट खालामनो हायो नाथाय लाइभआवथ' बेखौ हाया बेखौ पुरा 1.5 माह 2 मान्थआनो जादों खोमा रिहार्सेला 2 मान्थ रिहार्सेल खालामनांगौ रिहार्सेल खालामनायनि उनाव गासिबो डायलगखौ मखस्थ' लानांगौ प्लास केमेरायाव जे माबा मोनसेबा बे जायाखै काट दोनथ'नानै खालामनो हायो खिन्थु थियेटाराव बेबायदि नङा सोदोब बाहायजाया काट होननाय बुस्थुआनो गैया बेखौ जों गोसोआव लानांगौ आरो फकास माने आउट मा दं बेखौ गासिबो इस्युफोरखौ एसे बावगारनांगौ आरो होनबासो थियेटाराव सोलिनोबा बहुद टाफ आरो खस्थ'जों मोजां आरो दा नोंथाङा जुदि थियेटार मुलुगाव फैबाय एसे एनलाबाबो नोंथांना एक्सपिरियेन्स फैबाय दा थियेटार मुलुगाव जोंनिया बर'नि गेजेराव जितु थियेटार बा बे थियेटारनि जितु कालचारा जोबलांनायनि लामायाव जों होननानै सानजायो आरोखि दा जों माबायदि फोथांनो हागोन नोंथाङा मा सानो थियेटारखौ फोथांनानै लाखिनाया बेनो जे मेन
पाब्लिकआ फोथांगोन पाब्लिकआ फोथांगोन प्लास जोंनि बर' हारिया आरोना बर' हारिया जुदि खौसेथि थायोबा थियाटार होननाय बर'नि थियाटारा बायनाय नङा आरो दा बेनो आं बेखौनो बुंनो सानो जोंनि गासै बर' रायजो राजाफोरखौ थियाटार होननाय बुस्थुखौ मालाबाबो थियाटार होननानै नेग्लेक्ट खालामनो नाङा नेग्लेक्ट बाहायनो नाङा थियाटार बुस्थुआ मा थियाटार माने बे लाइभ श' जों फिल्माव थानानै केमेराजों एडिट खालामनानै फिल्म बानायो बुहुत खरसा पाति गारो बेबो थांनानै थानांगोन बे नङा फिल्म नायनाङा बेखौ होनाखै आं फिल्मबो नायनांगौ फिल्मबो बानायनांगौ थियाटारखौबो मानसिफ्रा नायबा मोजां जागोनदां आंनिबा किसुमान मा जायगाफ्राव ओरैबायदि थियाटारखौ मा हे थियाटारसो होननानै थायो नायनो बाग्रा दङ खिन्थु गावनि हारिनि बर'नि बेबो मोनसे थियाटार बेखौ मानो नायनो बायो मानसिफ्रा आं बेखौनो सानो आरो जुदि बर'फ्रानो गावनि हारिनि गावनि थियाटारखौ जुदि बर'निखौ जुदि नायाबा बेथ' अबभियासलि बायखागोन मानो बाया दा थियाटारा मानो सोलियाखै होनबा जोंनि बर'फ्रानो नायलायलाया नालाय बेनि थाखायनो माखासे थियाटारा बायनाय जादों आरो किसुमान फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बिदियाव एसे माबानो नागिरो एज ए नोंथाङा एक्ट्रेस हिसाबै जानो हागौ नोंथाङा गोबां जायगायाव बेरायो नोंथाङा भेकेसन मोनोब्ला बहा थाङो भेकेसनावथ' बायहेरायाव बेरायो एसे बेबो फेमिलिजोंसो लोगोफोरजोंथ' बांद्राय मोना बैसागुआवल' ओंखारदोंमोन दा नोंथाङा दासिम बबे बबे जायगायाव बेरायफेरखो बेरायनायाथ' आङो ओरैनोथ' बायहेरायाव बेरायनाया बहुद खम खिन्थु आं फिल्म गानानै बायहेरायाव बेरायनो मोन्दों आरो बेसेबाखि शिलं मानो होनबा जोंनि बर'नि गानफोराथ' शिलंआवनो बांसिनानो जायो शिलंआवनो बांसिन थांदों दा जोङो मोनथिगौ जे सासे एज ए एक्ट्रेस हिसाबै जों खायसे जोंनि देहा सोलेरखौबो माने एसे साब सिखोन मोजाङै लाखिनो माने नाजायो आरो थ' बे बेलायाव नोंथाङा एज ए माने हेल्थ कनसियास खायसे हेल्थ रिलेटेड माबायदि माने मानसिया साफायै थानो हायो आसलते मानसियाथ' बहुद साफा थानांगौ बेनो आरो एक्ट्रेस हिसाबै गावनि हेल्थखौ गाव मेनटेन खालामनांगौ आरो मेनटेन माखासे मानसिफोर डाइटिं यगा जिम बिदि थाङो आं बिदि नङा अब्ला नोंथाङा बे जे जेन'ब्ला जोङो भेजिटेरियान नन भेजिटेरियान जे भेजिटेरियान जायोब्ला देहानि खायसे माने महरा मासे सोलायनाय फैयो नामा भेजिटेरियान जायोबा सोलायनाय फैयो बे नंगौ खिन्थु आं भेजिटेरियान नंथारा अमा नङाबानो सोलिथारा आंजों दा नोंथांनिफ्राय जोङो मोनसे खोथाखौ मोनथिबावनो नागिरदों नोंथाङा दासान्दि बा इयुनाव माबाफोर प्रजेक्टनि माने प्रजेक्टआव खामानि मावगासिनो थागोन नामा प्रजेक्टआव खामानि मावनायाथ' दाथ' आं बर्तमान थियाटारावनो दङ दा बिनि उनाव थियाटारनि उनाव जोंहाथ' ओरैनो एप्रिल 14आव जोबहैगोन थियाटारा एप्रिल 14आव माने बेनि सिजोना जोबहैगोन जोबहैगोन दा बेनि उनाव जुदि माबा मोनसे प्रजेक्टफोर मोनोबा फिल्म जुदि अफारफोर फैबा अभियासलि आं खालामगोन आरो नोंथांखौ जोङो खोनानो मोनदों जे हायनामुलि फार्स्टआव नाम्बार 1आव नोंथाङा रल खालामदोंमोन रल माने बेहाय गानाव दंमोन ओरैनोथ' ड्रामायाव गैयामोन आरो गानाव दंमोन अब्ला नोंथांखौ जुदि दा हायनामुलिनि थाखाय अफार खालामनाय जायो थ' नोंथाङा बेयाव खामानि मावगोन ना मावा डेफिनेटलि आं मावगोन नोंथाङा माबायदि रलखौ लानानै मोजां मोना आसलते मोनाना मोनो रल आंनि रला आं माखौ गासिखौबो मोजां मोनो प्लास आं मा ट्रेजेडिखौ एसे साबसिन मोजां मोनो आरो ट्रेजेडिखौ नोंथाङा बांसिन मोजां मोनो अके बे बेलायावनो जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो नागिरगोन नोंथाङा आसलते एज ए बर' हिसाबै दा बावैसो जालांनाय जिथु एकर्ड बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ नोंथाङा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बिटिआरखौ आं एक्सेप्ट खालामो बिटिआर मोननायनि थाखाय आंबो बिराद खुसि बिराद मोजां मोनदों बिटिआर जाबाय जोंनि बर'आ जौगाबावसिगोन मेन्टेलिटि साननाय हनायफ्रा गासिबो चेन्ज जालांसिगोन जायगाफ्राबो गासिबो चेन्ज जासिगोन दा बे बिथिङावनो जे गोबाङानो बुंदों जे बिटिआर मोननायनि उनाव जे जोङो बड'लेण्ड दाबिनो हागोन ना हाया बे कनफार्म नंला जाहैबाय बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन बिटिआर मोननानै बड'लेण्ड दाबिनो कनफार्म जा हागोन हाया बेखौथ' आंबो मोजाङै बुंनो हाला दा अबभियासलि मालाबानि समाव समजों लोगोसे जाहैनोबो हागौ आं गोसो फोथायो सानसेबाबो जाहैगोन बड'लेण्डआ जोबथारनायाव जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन जे नोंथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम लोगोसे नोंथांनि माने सिनेमा मुलुगनि गासै नोंथांनि फेन्स बिथांमोननिसिम नोंथाङा मा मेसेज होनो नागिरगोन मेसेजआथ' बहुद दं बहुद गोलाव बुंनो थाङाबाथ' जोबनोनो थाङा बुंनांगौ खिन्थु आं मोनसे खोथा बुंनो सानदों आं नै दाखालिसो बांद्राय गोबाव जायाखै मास मोनसेबो जायाखै नलबारिथिं जोंनि थियाटारा थांदोंमोन बर' गामिमोन
बे बर' गामियाव माने बर' मैखोम प्लास बिनि साइडआव एसे हारसाफोर गामि दखरसे दङ आरो दखरसे दखरनैसो दं आं बेखौनो मेसेज होनो सानो दे जोंनि बर'फोरा एथ' मैखोम बर' जानानै बे जायगायाव थानानै आङो दुखु नांथाव आरोना माने बर' दख'नाखौनो गानै नुवाखै आं दख'नाखौनो गाना बिसोरो मा गानो होनबा मेख्ला गानदों सारि गानदों आरो गिदिरफोरानो बेबायदि देखायोबा बे गामिनि मानसिफोरा गिदिरफोरा गार्जेनफ्रानो बेबायदि देखायोबा गावनि उन्दैफोरखौ मा नलेज होगोन बिसोरखौ बे समाव सरस्वती फुजामोन सरस्वती फुजायाव आं नुबाय हारसाफोरसो खोमा फुजा हैनो थांदों खिन्थु मा मेख्ला सादोर सारि गानाखै आं नंदोंमोन बिसोर बर' नङा जेला रायलायो होनबा बिसोर बर'जोब होनबा बिसोरो जोंनि बर' दख'नाखौ फुजा हैनायाव गानलांनो लाजिखो ना माखो मेख्ला सारि गाननो हागौ बर'नि ड्रेसखौ दख'नाखौ मानो गानाखै आरो बे जायगायाव बांद्राय गलामबो गैया बांद्राय गरिबबो गैया बांद्राय माहाजोनबो गैया माने मिडियाम आरो जुदि मेख्ला सादोर सारिखौ जुदि बायनो हायोबा दख'नाखौ मानो बायनानै गाननो हाया बिसोरो बेबो बर' न'खरमोन आङो मालायनि न'आव थाङोबा आलनाफ्राव नुयो बर' दख'ना आलायनाय खिन्थु बिसिनि न'आव मामोन सारिजों मेख्लाजों आलायनाय दंमोन आं शक जादों आं बे गामियाव थियेटार गाहैदोंबाबो आंनि गोसोआ सन्तेस्ट जाबाखै आं मोजां मोनाखै तब्ला बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना निश्चय मिथिबाय बिथांनि सानस्रिखौ बिथाङा फोरमायबाय जे जोङो जे बर' हिसाबै जोङो जोंनि बर'नि कालचार जोंनि गाननाय जोमनायखौ लाखिनांगौ बर' हिसाबै जों थांना थानांगोन होननानै बिथां पाम्पुलि गयारि बिथाङा बुंबाय थ' बिथां गयारिखौ जोङो दिनैनि नैबे बड'लेण्ड खौरांनि जानानै आङो रोजासे साबायखर जासिबाय बिथाङा जोंजों लोगोसे सम होनानै बिथांनि खायसे मिथियै खोथा खायसे मिथिफेरै खोथाखौ जोंजों शेयार खालामनायनि थाखाय जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ जों साबायखर जासिनानै दिनै जोङो पाम्पुलि गयारिजों लानाय दान्दिसे मोगामोगिखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय आरो जोबथारनायाव जों बिथां पाम्पुलि गयारिखौ जों खनसेबाव फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि जोङो मोगामोगि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों